हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरबावबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै स' नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै स' नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे आर'नाइ फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव दिहुनजानाय आरो मोगथां बसुमतारीजों डिरेक्सन होजानाय ट्विनि गाब आबुं सावथुनखौ जोंहा एसबी भिडिअ चेनेला आपल'ड खालामदोंमोन दि स' नोंथांमोन बेनिनो पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 9 सिम आपल'ड खालामनाय जाबायमोन दि नाथाय बेनिनो पार्ट 9 भिडिअखौ एसबी भिडिअ चेनेला माबा मोनसे टेकनिकेल इसु ओंखारनायनि थाखाय बिथांमोना भिडिअखौ दानफिनदोंमोन दि दा लोगोफोर एसबी भिडिअ चेनेला पार्ट 9 खौ रि-आपल'ड खालामफिनबाय दि स' नोंथांमोना जाय नायनो होनना नेनानै दंमोन नोंथांमोना नायनो हाफिनसिगोन दे स' लोगोफोर जों बे आबुं बर' सावथुनाव बर'नि गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दि स' लोगोफोर जों बेयाव गुबै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों राजिब अनसुमै आरो मासुम दे लोगोफोर स' नोंथांमोना बे आबुं बर' सावथुन ट्विनि गाबखौ गोबाङानो अनसायदों दे लोगोफोर स' नोंथांमोना जुदि ट्विनि गाब आबुं बर' सावथुननि पार्ट 9 भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नायनो हासिगोन दे आं भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव टेग खालामना होनानै दोनदों दे लोगोफोर स' नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे स' नोंथांमोना आंनाव गोबाङानो सोंहरदोंमोन ट्विनि गाब आबुं बर' सावथुननि पार्ट 9 भिडिअखौ मानो दानफिनखो आरो माब्ला रिलिज होफिनगोन होननानै स' नोंथांमोन ट्विनि गाब आबुं बर' सावथुनखौ एसबी भिडिअ चेनेला रि-आपल'ड होफिनबाय दे लोगोफोर नोंथांमोना नायनो हासिगोन दे आरो लोगोफोर फैनो गोनां माखासे पार्टखौ नायबावनो थाखाय एसबी भिडिअ चेनेलाव थांनानै नोंथांमोना एसबी भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे स' नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांग्रो भिडिअखौ नुनो हायो दे स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय अब्ला भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामना होलांबानो जाबाय दे जाहाथे आंबो गोदान भिडिअ लाबोबाय थानो खाबु मोनो दे लोगोफोर स' नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे गोजोन्थों।